Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। So finally SSC the constable vacancies नोंथांमोननि ST wise आव state wise आव बेनिफ्राय Assam Police रिलीज जामारसिगोन नामा गोबां कमेन्ट्स खालामदों बेनि सायाव मोनसे भिडिअ खालाम इनफरमेशन मोननाय बादिब्ला नोंथांमोना माबादि दायो आपडेट नांगौ सो बेनि सायाव आपडेट लाना फैदों दा गोबाव खालामा जाय नोंथांमोना Bodo Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन आरो नोंथांमोना भिडिअ नायग्रोजोब बेनिफ्राय लास्टआव कमेन्ट्स नोंथांमोना खालामनो हागोन आरो लाइक नोंथांमोना शेयारबो खालामनो हागोन दा जों फैबाय एसएससी नि अफिशियेल साइटआव एसएससी नि अफिशियेल साइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना जुदि कनस्टेबलनि अनलाइन खालामगासिनो दङ थाबैनो खालामदो लास्ट 30 डिसेम्बर होनजायो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि जुदि मिस्टेक जादोंबा नोंथांमोना कारेक्सन खालामनो हानायनि चान्सखौ मोनगोन 4 जानुवारिनिफ्राय 6 सिम थ' बेखायनो 100 पे खालामनानै नोंथांमोना खालामनांगौ जानो हागौ नाथाय एसटीए कनस्टार थागोन ना थाया बेखौ बुंनो हाथ'वा जेब्ला लिंकआ एक्टिभ जागोन नोंथांमोना कारेक्सन खालामनो हागोन जुदि गोरोन्थि जादोंबा नोंथांमोननि जिडि कनस्टेबलाव स' बेनिफ्राय फट' डेट होनाय होयो नोंथांमोननि खोथासै नाथाय 3 months only बारा जानो मोना होनना बुंदोंमोन बेखायनो डेट थानाया मोजां स' दानिया फैबाय आं नोंथांमोननो मोनसे डेटा लाबोदों इनफरमेसन मोननाय बादिब्ला जे नोंथांमोना स्टेट वाइसआवहाय बर्डार डिस्ट्रिक्ट बेसेबां दङ जों बेखौबो नायगोन आरो लोगोसे पस्टआ बेसेबां दङ माने गोबां चान्सआ दङ देग्लाय एसएससी कनस्टेबलआ पस्टआ खमबाबो एसटीफ्रा चान्सआ दङ दा जोङो गोबाव खालामा जोङो माखासे एसटी वाइसआवहाय बिएसएफ लाइनाव बेसेबां मोनदों जों बेखौ नायगोन दा बेखायनो बिएसएफआव 33 मोनदों जोंनि एसटीआव बेनिफ्राय आनरिजार्भ होनोबा नोंथांमोना 119 दा जायफ्रा जेराव इन्टारेस्टेड दङ कमेन्ट्सआव बयबो खालाम जायफ्रा एसएससिआव साख्रि मावनो नेगासिनो दङ स' बेनिफ्राय फैबाय सिआइएसएफआव जोबोर मोजां भेकेन्सि दङ एसटीनि थाखाय 74 गाहाम दङ स' जोबोर मोजां चान्सआ दङ बेनिफ्राय आनरिजार्भआव नायोबा 273 दा गोबां चान्सआ दङ आसामनि थाखाय नोंथांमोनाहाय सिआइएसएफआवहाय एसटी हिसाबै स' बेखायनो काटअफआ इसेबां हाइ लेभेलावबो थांनाय नङा मानोना देग्लाय पस्टआ एसे खमबाबो एसटी वाइसआवहाय बारा दङ स' बेनिफ्राय नोंथांमोना फैबाय दानिया सिआरपिएफआव स' सिआरपिएफ फैनाय लोगो लोगो अनलि 22 भेकेन्सि दङ एसटीआव अके आसाम स्टेटनि थाखाय बेनिफ्राय आनरिजार्भ नायोबा 81 दङ स' सिआइएसएफआवहाय नोंथांमोना मोजां चान्सखौ मोनगोन लोगोसे सिआरपिएफआवहाय एसे काटअफआ गोजौ थांगोन दा बेखायनो अनलाइन खालामनाय समाव जेराव प्रेफारेन्सखौ नोंथांमोना होनो गोसो बेखौ मोजाङै होबानो जाबाय मानोना पस्टनि सायाव जायो बेनिफ्राय एसएसबि होनोबा साब्रैल' दङ एसटीआव बेनिफ्राय आइटिबिपिआव जों नायोबा नोंथांमोना मोनदों गासै 20 भेकेन्सि दङ एसटीनि थाखाय स' बेनिफ्राय आसाम राइफलाव खम भेकेन्सि दङ देन बेनिफ्राय जोङो माखासे बर्डार डिस्ट्रिक्टखौ जों बेयाव नायगोन स' बर्डार डिस्ट्रिक्टखौ जोङो नायगोन मानोना नोंथांमोननि बर्डार डिस्ट्रिक्टआवहाय नोंथांमोननि काटअफआ एसे खम थाङो स' बेखायनो बे चान्सखौहाय मोननाया जोबोर मोजां आरो बिटिसि होनोबा गासैबो बर्डार डिस्ट्रिक्ट दंखाजोबो जुदि नोंथांमोना अनलाइनाव अपसनाव गैयाबाबो स' बेखौ अफिसियेलि हिसाबै होनाय जाखागोन नोंथांमोना मोनगोन जेबो टेनसन गैया थ' बेखायनो नोंथांमोना बेखौ जाहाथे स्किप खालामो बेनिफ्राय एग्जाम थाखायल' रेडि जायो मानोना एग्जामा 160 मार्क्सनि बेखायनो काटअफआ थांनाय बारा जुदि 65 थांदोंबा एबारे पस्टआ खम नालाय थ' 80 बारा थांगोन बेखायनो नोंथांमोना आरोबाव मोनसे चान्सआ बेनो 1/4 नेगेटिभ मार्किं मोनदों सिगाङाव 1/2 जायोमोन स' नोंथांमोना दायो मोनब्रै दं जाबासो 1 माइनास नोंनिफ्राय थांगोन स' बेखायनो मोजां लिरबानो जाबाय एन्ड आसामाव जों फैबाय डिस्ट्रिक्टआ उदालगुरि दंखायो बाक्सा तामुलपुर नोंथांमोना चिरां क'क्राझार बिटिसिनि गासैबो डिस्ट्रिक्टआनो दंखायो स' नोंथांमोना मोनदों एन्ड बेनिफ्राय बर्डार डिस्ट्रिक्टआव पस्टआ जाहैबाय एसटी लाइनावहाय 9 दङ एबा 8 दङ बेनिफ्राय आनरिजार्भआव नायोबा नोंथांमोना मोनदों 27 स' बेखायनो चान्सआ नोंथांमोना दङ बिएसएफ लाइनावहाय स' बेनिफ्राय सिआइएसएफआव दङ एसटीआव नायदो 17 थ' सिआइएसएफआव जोबोर मोजां चान्सआ दङ बेनिफ्राय सिआरपिएफ साबा दङ बेनिफ्राय एसएसबिआवहाय सासेल' दङ बेनिफ्राय आइटिबिपिआव नोंथांमोना माखासे नायोबा 0 मोनदों स' बेबादिनो आसाम राइफलाव 0 दङ बाट नोंथांमोना आनरिजार्भ केटेगरियाव थांनो हायो दा बे जाबाय हौवाफोरनि लाइननि देन जों दानिया नायनोसै फिमेलनिखौ दा फैबाय हिन्जावसाफोरा 6 मोनदों बिएसएफआव बेनिफ्राय सिआइएसएफआव 9 मोनदों एसटी खथायाव बेनिफ्राय सिआरपिएफ नायोबा नोंथांमोना पस्टआ खमथार बेयाव गैस्राया एन्ड बेनिफ्राय एसएसबिआवबो गैया थिग बेबादिनो हिन्जावसाफोरनि पस्टआ खम बेखायनो काटअफआ गोजौ थांगोन बेनिफ्राय नोंथांमोना एसे खस्थ' खालामनांसिगोन एग्जामनि थाखाय मानोना पस्टआ खम नालाय देन बे जाबाय नोंथांमोननि माखासे एसएससिनि जिडिनि सायाव आरो पस्टआ बारायबा मोजां चान्सखौ मोनगोन बेनिफ्राय बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय गासै पस्टआ दङ 26,146 टेन्टेटिभ नाथाय समजों लोगोसे बारायनोबो हागौ स' दानिया फैबाय आसाम पुलिसनि स' आसाम पुलिसआ गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ एभिइउबि कनस्टेबल बेनिफ्राय नोंथांमोननि कामान्ड' लेभेलाव रिलिज जामारसिगोन नामा फिल्ड साफा खालामबाय नामा दा गोबां सर्सआव मोननाय बायदिब्ला नोंथांमोना खोनादों जानांगौ आपार आसाम साइडआवहाय फिल्डखौहाय साफा खालामगासिनो दङ एन्ड बेनिफ्राय लवार आसाम होनोबा गासैबो फिल्डआ मोजां गोजाखा हमना ला एग्जाम्पल स' गोबां कमेन्ट्स खालामदों अदालगुरिना माबादि खबरा स' अदालगुरिनि फिल्डआ गासैबो मोजाङै दंखाजोबो जास्ट नोंथांमोननि मेसिनखौल' इउज खालामनांगौ एबा माखासे बहायनांगौ अके थिग बेबादि इनस्टल खालामनांगौ
जानांगौ एन्ड बेनिफ्राय फिल्डआ गासिबो अके जोबखा गासिबो मोजांखा स' साडेनलि जुदि खालामोबा आं नोंथांमोननि फिन खनसेबाव इनफरमेसन हरगोन आरो गोबां केन्डिडेट्सआ बुंनाय बायदिब्ला आफार आसाम साइडआवहाय खालामबोगासिनो दं होनना बुंदों लोगोसे गुवाहाटियावबो खालामदों बादि होनना बुंदों PSTनि थाखाय दा नोंथांमोना बेनिफ्राय एसेबाबो हमनो हाबाय जे नोंथांमोननि टाइमा फैगासिनो दंखायो मानोना मार्चआव साख्रि होगोन नालाय स' बेखायनो रेलिया जाखासिगोन आरो नोंथांमोननि बे रेलिया 26 जानुवारिनि सिगां जानायनि चान्सआ दङ दा हमना ला दिनैहाय नोंथांमोननि डिसेम्बर मिडेल उइक अब्ला स' नोंथांमोना रेलि मोननायनि चान्सआ दंसै दा ओरैबादि जाय कन्डिसना जुदि आफार आसामाव जुदि साफा खालामबायबा थिग बेबादिनो लासै लासै फैजोबसिगोन मानोना मेसिनारि माखासे इनस्टल खालामनायाव टाइम लायो स' बेखायनो रेलिया एसे उन सिगांबो जायो सानसे साननै लेटबो जायो स' बेखायनो आफार आसामाव जाग्रोयोबा ओरैहाय एसे लेटबो जानो हागौ एबा सप्तासे उन सिगांबो जानो हागौ स' बेखायनो नोंथांमोना रेडि जानाया मोजांसै बेनिफ्राय पस्टआ बारायखागोन एसेब्लाबो बारायगोन मानोना दाखालि प्रमसन होबाय जेला कनस्टेबलनिफ्राय अब्ला नोंथांमोननि पस्टआ थांनाय बोसोरनि बादि 6000नि बाराबो जानो हागौ आरो नोंथांमोना 8000बो मोनहैनो हागौ